बे जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै माबा मोनसे दुइ नाम्बारि खालामनो नागिरनाया बिराद पापनि खामानि बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जाबाय। हाबाब दिनैलाय माथो पापनि खोथा होनखोरा बिलाय र' खोनासंफिनि आं पापखौ पापआ मानिफ्राय होनदोंमोनलाय बेखौ एसे खोनासंफिनि आं एसे। बे जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै माबा मोनसे दुइ नाम्बारि खालामनो नागिरनाया बिराद पापनि खामानि बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जाबाय। आदसा नोंनि खोथाखौ आं बोरैबा पाप होननायाव आं ससेल' खोनाज्रेददोंमोन इउटुबाव एसे बायदिसिना माबा निउस नायदोंमोन नालाय बा बावहाय नोंनि खोथा पापनि होनायावसो आं बोरैबा मोनसनदों। जिखियानो जादोंला हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आं फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय आं फेरेंगाया पापनि खोथाखौ होनदों मार्टियासफोरनि पापनि खोथाखौ होनदों आरोखि दै। आच्छा फेरेंगा नोंथांनाव आं मोनसे कुइसन मार्टियास टमखौ जेनेरेलि एनडिएफबिफोरनि जेसेबां मुंख्लं जानाय जेनेरेल मार्टियास टमखौ बबे जायगायाव लुगोन आरो माला गायसनगोन बिनि खुन्थिया बा बिनि फाउन्डेसनखौ माला खालामजेनगोन आंना बे खारन एनडिएफबियाव लिरनानै दोननाय दङ बा बुंना दोननाय दङ एनडिएफबि बर' रायजो राजानि मुङावहाय जायफ्रा मुंख्लं जादों सनानि हांखोजों लिरगोन बिदि खोथाखौ नों बायदि एनडिएफबि लिडारगिरिफोरा नों बायदि एनडिएफबिनि लिडारफोरा बुंदोंमोन। दा माथो नोंसोरनिनो सरखार नोंसोरनि एनडिएफबिनिनो नों एनडिएफबि नों बायदि लिडारफ्रानो दङ एनडिएफबियाव इउपिपिएल सरखारावहाय दिनैनि बे सरखाराव खुंथायाव थानाया इउपिपिएल होनोब्ला बै बे चेयारमेन बिसोरनाव थांजोबो दै नांहैजोबो इलेक्सन गेलेनानै देरहानानै बिथांमोना एमएलएबो जाबावदों। आंनि कुइसनखौ थाबनो नांगौ नोङो हायोब्ला इउटुबनि थ्रुयैनो कुइसनाखौ एन्सारफोरखौ हो। नोंथाङा जोंनि खोथाफोरखौ भेलु गैयै सानो मालाबा नोंथांनि सरखारनि लिडारफोरा देहायावबो नांहोयो बे बाथ्राया आंनो नांगौ बेखौल' सनानि हांखोजों माला लिरजेनगोन एनडिएफबि जेसेबां मार्टियास जानाय मुंख्लं जानाय मार्टियास जेनेरेलि बहा लुगोन क'क्राझारनि एक्स बिएलटिफोरा जेरैबायदि बानायदों बेफोरबायदि माला बानायगोन ना बेनिख्रुइ आलादा बानायगोन जेरावखि बानाया बेजों बेफोरबायदि बानायो माबायदि बानायो बे एनडिएफबिनि लिडारफोरनि खोथा मेलेमजिबिनि खोथा एनडिएफबि लिडारफोरनि मेलेमजिबिनि खोथा बियो साननो हनो गोरों गासैनि फारसेबो साननो हनो गोरों आरो पापखौबो गिनोबो गोरों पापखौबो सिन्था खालामनो गोरों बिथांमोना बबे जायगायाव बानायगोन आंना बेखौल' नांगौ फेरेंगा नोंबायदि लिडारगिरिनिफ्राय नोंनि बायदि खुगानिफ्राय गजानोखौ लुबैदों बबे जायगायाव बानायगोन आरो माब्ला बानायगोन माला गायसनगोन सनानि हांखोजों माला लिरजेनगोन थाङै थाङै दिन थाङो खोथा थायो होननाय मोनसे खोथा दं फेरेंगा असमियावबो दिन जाय कथा थाके होननाय मोनसे खोथा दं बर'आव दिन थाङो खोथाया थायो होननाय मोनसे सोदोब दं बेफोरखौबो गोसोखां अनलि सोरखौबा सोरबा मोननाय मोनि बेफोरखौ गोसोखांबाय थानानै जेबो लाब गैया मिथिबाय मार्टियास टमनि बारै जेनेरेल भाबै बेखौ गोसोखां थाबनो अब्लानो जोंनो जेनेरेसन टु जेनेरेसन गथ'फ्रा मोनथिलांगोन नङाला एनडिएफबि नों फेरेंगा मायानमाराव नों खस्थ' खालामना थाहैनायनि दुखु दाहा खस्थ' खालामनायखौ नेक्स्ट जेनेरेसना मोनथिनाय नङा नुलांनाय नङा मिथिबाय गबिन्द बसुमतारीजों नोंथाङा सावराय सनानि हांखोजों लिरनोब्ला थाबनो सावरायना थाबनो बेफोरखौबो डिसिसन ला आं बेखिनि खोथाखौ बुंगोन पापखौ जुदि सिन्था खालामदोंबा गिनो जुदि गोरोंबा दुनियानि थगायग्राया नोंसोरनो मोनसे बुङो मोनसे मावो
बावहाय आं मोनसे खोथाल' होनबावगोन बारा खोथा होनला मिस्टार फेरेंगा रन्जित बसुमतारी नोंसोरो मार्टियार्स टम्बखौ माला लुगोन आंनि सोंनाया बेल' बिनि उनावहाय नोंथांमोना लोगोफोरा नायलांबाय था बिथांमोनाथ' रिहेबिलिटेसन होबाय आरो मुंख्लंनि नामावहाय सोरबाया गोथैनि नामावहाय गोथांफोरनि थांनानै थानाय बेफोरनि सायावबो नोंसोरो माबा मोनसे राहा लामा लागोन जाखिनि हरबाय बावहायथ' गोबांनियानो गोथैनि मुङावहाय गोथांफोरनियाबो नामा थिसनजादोंमोन होननानै दानबायबो होनना बुंदोंमोन नोंसोरनोथ' बोरै थिसननो मोनखो नोंसोर बोरै आसरित मोनदों आं बावहाय नोंसोरनि खोथा फैया बावहाय नोंसोरनाव हिसाबा गैया थख'यैनो ओंखायनो बेफोरबायदिया दिनै जानो मोनदों थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो फेरेंगाया मा होनलांदोंमोन बेखिनि खोथाखौ दिनै फुरा होजोबनानै होनोसै आं दिनैहाय आरो नेक्स्ट टाइमाव गुबुन गुबुन भिडिअ फैबाय थागोन आरो खालामलांबाय थागोन आं बिथांमोननि थालांनायनि मेन कारनानो बेनो बेयावहाय एनडिबिल' नङा बर' फरायसा आफादनिया 1300ता मा होनो मार्टियार्स दङ एनडिबिनिफ्राय 4029ता मार्टियार्स दङ बिथांमोननि मार्टियार्सनि जा रिहेबिलिटेसन मा होनो एक्स ग्रेसिया पेकेज 5 लाख करि मोननो गोनां बेखौ जोंनियाव दा 25 क्र'र जोंना रेडि जानानै दं बेखौ जों बावैसोनो रानना होगोन खिन्थु नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं मोनसे स्टेटमेन्ट होबाय जाय बिथांमोना दिनै गावखौनो गोथांखौनो गोथै होननानै मार्टियार लिस्टआव हरखोमादों बिथांमोनखौ जोङो बावैसोनो एक्सन लानाय जागोन बिथांमोन बायदि 2 नाम्बारनि मानसिफोरखौ गोबां मानसिखौ जोङो हमनानै मोनबाय आरो नामखौबो दानबाय आरो नेक्स्टआव सोरखौबा मोनबावोबा बेखौ जोङो ओरैनो नागारनाय नङा मानोना गोथार बे जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै माबा मोनसे 2 नाम्बारि खालामनो नागिरनाया बिराद पापनि खामानि बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जाबाय मार्टियार्सथ' नङा मार्टियार्सआ एसेल' मोनदों बाखि जोंनि जि रिहेबिलिटेसन पेकेज मोननांगौ दङ जोंनि एक्स एनडिबिफोरनिफ्राय जोंनि एनडिबिपिनिफ्राय 225सा मोनबावनो गोनां दङ आरो बिथांमोननिफ्राय मा होनो वेल विजार हिसाबै बा बिथांमोननिफ्राय जि माने अभारग्राउन्ड केदारफोर बे अभारग्राउन्ड केदारखौ 3029 होनाय जादों एनडिबिपिनिफ्राय एसनिफ्राय होनाय जादों 1663 एनडिबिआरडिनिफ्राय होनाय जादों 284 सिगां होजोंमोन 186 उनावहाय 284 जाफिनदों दाजाबदेरनानै आं मैया बिनि हिसाबखौ होननायाव एसे खेलिमेलि जादोंमोन आं एक्जेक्टलि नटखौ नायाखैमोन बेनिफ्राय एनडिबि डि ग्रुप होननाय बिदि गैया अब्लाबो बिथांमोननि माखासे एनडिबिपिजों हाबफाजायै माखासे लिस्टखौ अलरेडि जों सोसनना होनाय जादों खिन्थु आरो होखांनायनि उनाव बिथांमोननि जा स्क्रुटिनि जाखांनानै भेरिफिकेसन जानो गोनां बेबो जानानै थांबाय एनडिबि वुमेन हिसाबै आइजोफोर हिसाबै 28सा बेफोर गासिबो रिहेबिलिटेसननि थाखाय स्क्रुटिनि जागासिनो दं आरो बिथांमोननि मुङावहाय भेरिफिकेसन फैगासिनो दं थेंक इउ बेखौ माब्लासिम बुंनाय जागोन बेखौ एक्जेक्टलि खेबसेनो होनाय जागोनथ' ओंखायनो दफासो भेरिफाइ खालामबाय दङ एसे गोबावबो जानो हागौ गोख्रैबो जानो हागौ बे गभर्नमेन्ट